बेलासिनि साहा लोंनोसै दा नै आंना लाल साहा ओमफ्राय बिमा मानै ना गाइखेर साहा जादो माखौ जायो ओमफ्राय नै दाउ फेन्दा सायदों दाउ फेन्दा मैगं दाउ फेन्दाजों आलुजों जानोसै दिनै मैगङा जोबनो रोङा दाबो गामिनि मैगङा होनदों दंबावोसो मोनसे दौस्रेंबो दंबावो आरो आलु खालामलाय फाग्लि माबाबाबो आलदा खोथामोन बै सामब्रामनिबाबो एसे फुदुंसिगौमोन आं रागासो आलुखौ जेनसे आलु दालिल' जेनसे आलु दालिल' बायनांगो बायो आङो न' खाथिना माने पकरि फैदोंमोन आरोखि ओमफ्राय आलुनि औ जारलासोखा सालायना लानोसै दा जालायबाय मालाय फानजाफाननानै लाल साहा गोदै बुरजा गोदै बारा जादों नै जागोन खाथि जादों खाथि जाबाय आंनो लोगोजों गावनो ओंखायनो नोंसोरनो बारा जाबाय नामा सानदां नोंसोरनो जोंबा बारा जायो एखमबा बाब्राबलायनाय फुना फैयो आयौ लोंसेयालाय बेमारसो जागोन बेया बे एखमबा फुदुंना फैयो माबानो ओमफ्राय बांद्राय मोजां माबा फिसाजोआ होनबाय थायो ओमफ्राय आन्टिया बेसे माबायो बानायो गोसो होनानै नोङो जेखौबो बिदिनो जानला मोनला बानायो होननानै थाखायो फिसाजोआ जे आन्टिया बानायबाथाय गासिबो माबाजोबो होनना बुङो नोंना गासिबो बिदिनो होनना बुङो जाया होनदो ओमफ्राय गावराबो जानला मोनला गोसो होनानै बानाया होननानै दादा गिदिर दाउ फेन्दा आलु संलायबाय नै जोंहा दाउ फेन्दाजों आलु ओमफ्राय नै दाउदै दैथाम रुफादों माने अमा गोरानजों आलु एवदों नालाय आङो ओमफ्राय जायहा अमा जाया बिसोरनो दाउदै रुफादों आरोखि नै आइयाबो जानाय नङा ओमफ्रायसो बाबुआबो जाया नालाय अमाखौ ओंखायनो बिसोरनो दाउदै रुफाबाय आङो मानो आलदा लुबावनो ओंख्रियावनो होहरबाय आंना ओंख्रि दै होनायावनो जाब' ओमफ्राय नै बिथिं दङ अमा गोरान आलु एसे होनानै टमेट' जा गोथाव संखाबाय आङो मोनबायानोसै नै ओंख्रियाबो ओमफ्राय नैबे भिडिअ'आ दाखालिनिनोमोन आं केक फोरोंनायनिमोन फार्स्ट दिननिमोन आरोखि दा बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामफाबाय आङो नै बानायनो सोलोंगासिनो दङ
दा नै दिनैनिया जाबायबो मोननै डिजाइन होबाय बेबायदि डिजाइन होबाय बिसोरो मोनसे बाटार स्कचनि मोनसे स्ट्रबेरिनि बानायबाय दा नैबे सेकेन्ड डेनिखौ माने दिनै आङो रसमालाइनि मोनसे ओमफ्रायसो पाइनापोलनि मोनसे बानायहोदोंमोन ओमफ्राय बेखौ बिसोरो नैबेबायदि डाबल 2 टायार बानायनो होननानै बेखौनो पाइनापोलनि मोनसेखौ गोजौआव थिखोनानै होबाय आरोखि बेबायदि डाबलखौबो बानायनानै नायसै होननानै बानायबाय बिसोरो नै बेबायदि डिजाइन होबाय दा दिनैनिखौ फाइनाल लुकआ बेनो जाबाय आरो मोजां नुबाय ओमफ्राय नैबेहा लास्ट दिननिमोन सानथामाव जोबैबाय आरो ओमफ्राय बेखौ आङो लास्टआव चक्लेट केक फोरोंदों नालाय बेबायदि डिजाइन होबाय बिसोरो चेरि होनानै होबाय चक्लेट केकआव